खुलुमबाय समनि रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। गसाइगावआव अर खामनाय जाथायजों गोबां लाख रांनि खहा। थांनाय मोनानि 11:40 समाव हरखाब अर खामनाय जाथायजों गं 10निबो बांसिन गलाफोरा खामनानै सेवहांगार जायो। जाथायथिलियाव फायार ब्रिगेडनि गारिया गोबाव समजों फैनायाव बांसिन खहा जादों होनना ओनसोलनि रायजोफोरा फोरमायदों। जाथायखौ खौरां मोननानै उननि समाव जाथायथिलियाव गसाइगाव पुलिसा नुजाथिनानै क'क्राझार आरो सापुरग्रामनिफ्राय फैनाय अर खोमोरग्रा एबा फायार ब्रिगेडनि गारिजों लोगोसे अरखौ खोमोरनो हायो। थांनाय हराव गसाइगावनि हरखाब बे अर खामनाय जाथायजों फार्मासि, सिनि दखान, जुथा दखान, सनानि दखान, गेलेग्रा मुवा फानग्रा दखान, स्टेसनारि दखान, गेलामाल दखान, माइ मिल, फट'स्टेट आरो गुबुन गुबुन गोबां गलाफोरा खामनानै सेवहांगार जायो होनना खौरां मोन्दों। ইয়াতে গোসাইগাঁও বজাৰৰ মাজমজিয়াত প্ৰায় 12টামান বজাত জুই লাগিছে। জুই লাগি ইয়াতে 15-20টামান দোকান আৰু থকা ঘৰ আছে, এইবিলাক জ্বলি ভস্মীভূত হ'ল। কোটি কোটি টকাৰ সম্পত্তি আৰু মানুহৰ জীৱনৰ নিৰাপত্তাৰ প্ৰতি ভাবুকি আহিছে। ইয়াতে অগ্নি নিৰ্বাপক বাহিনী যদিও আহিছে, ইহঁতৰ মানে অলপ আহোঁতে পলম হৈছে আৰু ইহঁতৰ ফায়াৰ ব্ৰিগেডৰ গাড়ী মাথোন বোলে দুটা আছে, এটা সৰু এটা ডাঙৰ, তথাপিও পানী কম থকাৰ কাৰণে ইয়াতো ব্যৰ্থ হ'ল প্ৰচেষ্টা। যদি এতিয়া কণ্ট্ৰলত আহিছে, বহুত সময় হ'ল, 1 ঘণ্টাৰ পিছত এতিয়া কণ্ট্ৰল অলৰেডি 15-20টামান দোকান জ্বলি চাৰখাৰ হ'ল। কিহৰ পৰা লাগিছে এইটো গম পোৱা নহ'ল, এতিয়াও এইটো চাব বিচাৰ কৰিব লাগিব। এতিয়া এইটো আমি প্ৰত্যক্ষ কৰা নাই কিহৰ পৰা লাগিছে। বৰ্তমান এইটো চাইছে জ্বলি আছে। আৰু এতিয়া চাপৰগ্ৰামৰ পৰা এই মাত্ৰ আহি পালে এখন ফায়াৰ ব্ৰিগেড। আমাৰ গোসাইগাঁও চাব ডিভিশ্যনত বোলে অকল দুটাই আছে, এটা সৰু গাড়ী আৰু এটা ডাঙৰ গাড়ী। তথাপিও পানী আধা আধা থকাৰ কাৰণে এইটো কণ্ট্ৰল কৰিব নোৱাৰে। এইটো পুৰাপুৰি পানী থাকিলে আমাৰ এইটো বিশ্বাস এইটো কণ্ট্ৰল হৈ গ'লে হয়। গোসাইগাঁও চহৰৰ মাজমজিয়াত, গোসাইগাঁও বজাৰত। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो। Nine, 10.